खुलुमबाय फरायनानै Jobanivlog इउटिउब थामखौ फिन खेबसेयाव बर'बावबाय सय मानसिजों भगवाननि महर लाना दामुंगाय ओमफ्राय ब्लग्सखौ जोबोद नायनो जाबाय हारिमुनि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामनानै आङो स्टार्ट खालामदों ओमफ्राय ब्लग्सखौ आङो 11ता जाहां आरोना ओरैबायदि गोजांनाय मोन्दों ओंखायनो आङो माने ओंखाम ओंख्रिखौ थाब संनो हायाखै आरोना एसे गोबाव सम सान्दुं सायनायजों जाबाय सनाफोर दासो एसे मोजां मोननानै आङो ओंखाम ओंख्रिखौ संनो आखायाव लाबाय आरोना वाव ओमफ्राय ओंख्रिया थागोन मैया लानानै फैदों जोङो सैसे थारमाने मैया मोनासे बाजाराव थांदोंमोन जोङो बेखौ संगोन ओमफ्राय 80 बोसोर फुराना टमेट' थाइनै दङ बावजाबाय थायो बेजों आरो ओमफ्राय दालियाथ' रुखानांगौ जखन दालि रुबाय गाजर होफानो होननानै दालियाव लानानै फैदोंमोन मैया ओरैबादि बावदिया जाल्लासो बावबाय आरो आङो ओमफ्राय पटल लानानै फैदोंमोन थारुन लानानै फैदोंमोन बेफोर थाथ'गोन बेनिफ्रायहाय लानानै फैदों आं ओरैहाय ना बिदै सुनाफोरनै मैया मोनायावनो एवनानै जागोन सानदोंमोन ओमफ्राय एसे दोनगोन सानदोंमोन बाट गरमथार होननानै फुसका एसे लाबोनानै जाफैनायानो ओमफ्राय उदैयानो गेलदां जाबाय दै लोंसिन लोंबाय ओंखामानो जायासै मोनायाव रावबो राव आरोना ओरैनो दुमफ्ला ओमफ्य एवथ्रनानैल' दोनबाय आं मोनामजानो गिनानै आयै आंहा नै एसे गोजांनायसो मोनफिनबाय आरोना ओंखायनो एसे ग्लोम जोमनानै आङो मैगं थाइगं लेबनो आखायाव लाहार फाहार लाबाय ओमफ्राय सोरनि जायगायाव बेसे डिग्री थान्दा गोलैगासिनो दङ आंना हले बिराद नांथाबथारदों आरोना थान्दाया मानोथो एथ' बोलो होदों बे थान्दाया ओंखायनो आं कम्पिटिसन बायदि एकदम जोंफबथारबाय आरोना आंबो होखारथारगोन होननानैहाय आंना देहानिफ्राय निहिर गजोबथारबाय सनाफोर लाखिख'नोनो हाला ओंखायनो ग्लोम जोमनानै एसे गुदुं थानसां अभार थान्दानि जुनैनो गगा मोनगुलायबाय आं सनाफोर ओंखाम ओंख्रि संहोलां ओमफ्राय जे सान्दुं सायहोलां सायनो होननानै फैबाय आं नै थिं ना आंखौसो रागा जोंनानै दुंखावहोसिनखो आंनावल' ना बिफां लाइफाङानो जोबस्रांलांखो ना बले सानानो गाहायाव फैखो हाबाब बावखो ना माखो ओजों दै बाबा बिश्वकर्मानि फुजा बायलांबाय बोथोरानो एसे सोलायनांगौमोन मा खालामनो सानखो गुसु दिनाव फिसा जाबा मैया अखा सेरनानै होबावबाय ओरैबायदि आरोना दा गुदुं उन्दुनांगोन ना ओंखायनो स्र'बो लामनानै लाखाबाय सनाफोर उफाय गैया गान्दा आरोना जि मजा मोनसिगोन आरो जों दा उन्दुनो बिमा फिसा साथामजों आइदै प्रभु माला थांबावगोन बे मास बे गरम इसोर नै कुलारनि बारखौ मालाय बेसे जानो मैया जाबाय हरसे आरो दा सानावबो बेसे जानो दायोबो नांलायगोन बेलासियाव लामनानै नै फोल्लाब फोथाब दा जानोसैलै आरो जोंना आरो बेलासिनि सान्दुं ओरै जा नांफैखायो माबा मोनसे गोलोमदै सिदोंबाबो हासुदै सिदोंबाबो रानजोबखायो आरोना बेवहायनो थेवबाबो गोसो मोनस्रा एसे गुदुं उन्दुनो होननानै एकदम बिमा फिसा सानजों दहाय गुगागा एकदम बोख्लायथारबाय आरोना ओरैबादि सनसना बग्रा दख'ना सुदोंबा 2 घन्टायानो लाया आरोना ओरैबादि मजा नङा होमबा सनाफोर दासान्दि फिसाफोरनि जिफ्राबो दसेनो राननाय नो टेनसन आयै इसोर गरमजोंनो फिसालाखौ लेखा हमैफ्लानानै फेनाव थासोमनाया नै एरफैनो बांनानै जोगोनारजोंसो खामस्रोलायबाय आरोना थालायाव मा जागोन आंजों ओरै दालियाबो गोदौगासिनो दङ सिबाय दालि बइलसो थाव जेबो गैया माबा ना मागुर मासेराव गारलानाय आरो नै टमेट' एसे दङ गारलानानै होगोन फेला संगोन आरो ओंखाम मोनखाबाय ना बिदैल'सो मा जाबावनांगौसो बेलाय गोदाव सोरावनो खायसे बिराद गरम ओंखाम संग्रायाव सयथिबो सोरबा रायहरदोंलै आंखौ दा कुलार थानानै मा होननानै ओंखाम संग्रायावथ' आं कुलार लानो हाया नङा होमबा जाजायो आलासि दोनसै गैयिफ्रावलाय र' सामब्राम गुफुरबो सारलाना हरग्रोथारसै खामबाबो गोथावल' बोदोथोंसै गैला गगा मोनजोब्बाय आङो मालाया दैजों अरजों मोनोबा आंना गुदुंजों धुलाजोंसो बांसिन मोनो आरोना एकदम गरमजों मोन्दों आङो ओरैबादि गुंग्लायबायसो जाजोब्बाय हारसिंनो नै प्रभु हालदै हरथ'वाखै दे दसे उनावसो हरसै आरो नै बेहा मोनबाय जाबाय एसे जहोबावनोसै टमेट' होनानै सुन्दर समायबायसो नै माबासिगोन आरो बेबो सान्दुंजों खामनाय होनना बुंनांसिगोन आरो बिनि थाखायनो जाबाय नालाय बरिया जाबाय नै
ओमफ्राय बेहायनो मैया एवथ्रमनाय नाया बेखौ एवनानै लानोसै र' सामब्राम दरसे लागाव हानानै लागोन आं सेरनानै लाबाय लागाव गरमनि एसे जारौ जाहोनि फाजा नालाय बेहा बिदिनो थासिगोन जाबाय बरिया मोदोमबाय साखिबाय थाला आङो गेस अफ ओरैहाय चालु बेयावबो एसे सामब्राम गुफुर देनानै लानाय दङ बेखौ एसे गारना हरसै मोदोमलाबायथोंसै होननाय जादों आरो प्रभु मानो बिदि बेबो नानि जोलै नालाय नानि जोलैफ्राथ' एसे थावा बुरजा नांखागौ नङा होमबा ओंखायनो एसे थावा गोगोम होनानै लाबाय फिसाजोखौ जागोन ना मागोन सानदों आङो बानलुखौ थाइब्रैसो होनो सानदोंमोन मा होननानै बुंबावनो ना गाबनो ना मिनिनो थाइसेल' होनानै थें थेंनै फिसाजोनि गोदोनि खिथाब लायो आंहा बेखौनो फुगारस्रा खालामनो आइनाव सिन्थायनो दं आरो ना आइयाबो लाबोलायो बिस्रा सुटिनि ना मा जागोन बे बुहुमाव आयै सिजोब्बाय प्रभु ओमफ्राय आं दा ना बिदै एवनायखौथ' मा होनबावनो सोरबा मालाय दैबो एसे होनानै एवलायोनो ओमफ्राय आं दै होआ आरो ना माने एसे खोबहाब खालामनानै एवो आङो दै होला होलि गैया आंना दाउदैनि जातफोरखौलाय मा दै होलाबाय थाबावनो नांला आंनो एबार आङो लरायथारासै दा नङाबा दहाय जोगोनारनि बायदि महर जागोन ना गोसो होथाबनानै एवनानै सिरि फोमोनथानसै आङो थासोमथानसै नेसोमथानसै बारा गोथाव मोना आङो थेवबाबो गोबावजों खनसे जानो लुगैयो आरो फिसालाया बारा गोथाव मोना बेबो एसे जायो बेबायदिसो आरो बेहाथ' एसे बारा जाबाथाय खर'सो सायोनो बोरैबा खर' मेग्लेमनाय मोनो जाहैदों ब' जाथारबायमोन जायो ओंखायनो लानानै फैदों आङो जै हो बिमाया अबाव थागोन अबाव मागोन जादों ओमफ्राय फिसाफ्रा नै ओरैबादि आंनि फिसाफोरनि असदा नोंसोरखौ बारा लाफा जाया दानो आंहा कमेन्ट सेक्सनानो अफ जागोन आंहा गाइसमोननि कमेन्टखौसो रिप्लाय होनो मोननाय नङा फरायनो मोननाय नङा एसेल'सै नै सान्दुं जाखाबाय नैबे जेरावनो हासुदोंमोन नालाय नैबे जेरावनो हासुदों नालाय रानखाबाय थिखांसैसो बाबा ओइ नाङा भगबान आयै दे गोलोमदै गथारदो एसे माथो होनबावनो एक्स गस्ला गानलायनाय हनै सासेया दे ओमफ्राय फेनबो लालायो आरो ओरैबादि आंनि फिसाफोर ओमफ्राय मोनसे गोथार कमेन्ट फैदोंमोन ओंख्रिफोरखौ साखियोब्ला खालायसो खालामनाय जायो होननानै ओमफ्राय आंथ' बेखौ मिथिला नोंगौबो बुंनो थाङोबा मा होनो जेनेबा जोङो गोथार भगबाननो संनाय खिरफोरखौ साखिनाया आरो सोरबा आलासि गुरु थुरुफोरनो संनायफोरखौ जोङो साखिनाया खालाय खालामनायबो जामारो बुंनो थाङोब्ला आरो बेनिफ्राय आरो गोथारै बै थैनायफोरनो संनायफोरखौबो जों साखिनाया नङा होमबा आखिजोंनो सङो स' गोथार बुस्थु गोथार खामानियाव संनायफोरखौ जों साखिनाया खिन्थु नर्माल ओंख्रि मागुलि जानांगौ होननायफोरखौ साखिनाय जायो आरो ना न'नि गोजासो जाखागोन बा आरो सोरबा आलासिफोर नर्माल आलासि फैदों बा सोरबा एकदम आलासि फैदों बिसोरनोबोथ' नोङो साखिनायनानै संख्रि थंख्रि नाङाबा बोरै जाहोनो बुरजा संबाथ' संख्रि थंख्रि नांथारनांगोन ना संख्रि नांनाय नाङैखौ जों फटखरिया मिन्थिया नङा होमबा ओंखायनो साखिनाय जायो होननानै आं सानबाय आरोना सब साखिनाय नियमा गोदोनिफ्रायनो दंखायो बेखौ जों जन्मनिफ्रायनो नुबोदों बेखौनो सोलोंबोनानै आंबो ओंखायनो साखिनायखौ देखायनाय जायो आरोना आरो आंना रावनोबो गुरु बा गोथार खामानिनि थाखाय संनाय नङा नालाय ओंखायनो साखिनायखौबो देखायदेरनाय जायो आरो आङो मोनबाय आंना ना बिदैया ओमफ्राय बेखौथ' मा बुंबावनो आङो बन्द' खालामसै आंथ' साखिनायासै खिन्थु आंनि इसोर सानैयासो नै सुजि होननानै जादों बिस्रा सुजि मा गुदुंथार खिन्थु सुजि नङा मा बिदानि जादा साखिनाय फैबाय सुजि होननानै जाबाय दे जानोबा जा जेबो नङा दा ओमफ्राय नोंथांमोना साखिनाय ना साखिनाया आं बेखौ बुंनोथ' रोंला आं हले साखिनायो आलासि संबाबो साखिनायो आं न'नि संबाबो गुद गैया आरो एखमबा ना खिन्थु आलासि संनायखौथ' आं साखिनायथारो आरोना आलासिया मा साननांगौ जुदि मालाबा संख्रि नाङा एसे माबा नाङा बानलु नाङा बेफोरबायदिबा एखमबा बानलुफ्रा ज्रोम जायाखैबा बानलु गोरानखौ एसे फुर हरदेरलायनाय बा देनानै हरदेरलायनाय बेबादिसो आरोना आंना साखिनायो आं सनाफोर बेदर ओंख्रिबा बेदरखौ साखिनायबाबो रोसिखौ साखिनायो आरोना
ओमफ्राय गाव जानो संनायखौथ' न'निखौथ' आरो माथोबाव बेदर दरसेयाबाबो जेबो लस गैया जायो आङो जोगोनार होनबाथाय थांखांलायनाय मोनबाय नालाय आरो माथोबाव गरमाव गरम जानांगौ नङाबा गोजांनो नागिरो मानसिफ्रा फिसाजोनबो जाग्रा जाया एसे होफ्लाबाय ओरैनो ओमफ्राय बेबो जानायनि बारा गद गैला ओमफ्राय बिमाया लाबाय दामासे दालिखौ लाथ'ला जोंहा दालियाथ' खुरैयाव लांनो हाखाया नालाय जानानै लागोनसै बिमा फिसा साथामजों ओरै रेडि सानै सुबुङा लांगासिनो र' जाखांस्लाब मोनै जायगा फोसाबनानै सुस्रां आरिस्रां खालामनानै लगे बिमा फिसा जेरै गुगागा बोख्लायदोंमोन बिदिनो गुगागा सोनो आखायाव लाबाय बिराद खस्थ' मोनो जों बेखौबो सनाफोर जेने थेने ओमफ्रायथ' उन्दुनो हाया नंला बे जायगायावसो गाहायाव एसे पार्टिखौ लाबोनानै बग्रा गांसे बनानै जों थैयारि खालामबाय एसे रेस्ट लानोसै एसे कुलारनि बार जानोसै बेयाव बनानै दोननाय पार्टिखौनो लांबाय आरोना ओमफ्राय बे जियाथ' दासो थिखांबाय बाहेरायाव गांसेबो जि गैला सेस लाबोजोब्बाय माने सका जाजोब्बाय आरो दायो खनसे एसे सुग्लायबा माथो बुंबावनो जालाय मालाबानो 1टा बाजिलायबाय आरोना फार्स्टआव सिखारनानै 1टासिमावबो जुदि एसेबो सुखु सान्थि थानो मोनाबा मानो मेङा जानो बिमा बुरियालाय आरोना जेबो नंला ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ सोरबा फार्स्ट नायफ्रांदोंब्ला सानसिगोन मा गालाय गुजाय भिडिअ बेलाय आलोंसो नामा बेलाय सानसिगोन बाट दिनैना जास्ट इन्टारटेनमेन्टनि थाखाय माने सानदोंमोन फुङाव गरमावलाय मा भिडिअ बानायबावनो दिनै भिडिअ शुट खालामला आङो सानदोंमोन खिन्थु फिसाजोआथ' मैया हासुदों सान्दुङाबोथ' जा थां है गारदिखौनो लाननोसै खामानिखौनो मावस्रांनानै लानोसै उनाव ग्रोब गोसोखांबाय बे गरमखौ नागारा आङो गरम भिडिअ बानायगोन आं साननानै बेखिनिखौ बानायबाय आरोना बियो जास्ट इन्टारटेनमेन्टनि थाखायल' होननानै साननानै लादो दिनैनि खामानिया बेनोमोन ओमफ्राय आं बेयाव एसे इन्टारटेनमेन्ट लागायना होबाय एला सोरबा मानगोनां सुबुंफोरा साननो हागौ गोरों गोराफ्रा इन्टारटेनमेन्टनि नामाव कुछ भी मतलब होननानै स' इन्टारटेनमेन्टआथ' कुछ बियानो जाखायो जायखौ बानायनानै साफा बा सानै बा साथामनि मोखाङाव स्माइल फैयो बेनो इन्टारटेनमेन्ट आंनि थाखाय जायनि बेसनाफोर भिडिअखौ गोलाव खालामला ओमफ्राय दा एसे रेस्ट लानोसै नोंथांमोन एसे भिडिअ नायनोसै स' भिडिअखौ दोनथ'नोसै जायफोरा आंनि बेखिनि शेयार खालामनायखौ नायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय बिसनाफोर गरमजोंनो हालोद टाइट ओमफ्राय नंमारगौ कम्बल जोमनानै खामानि मावबा गरम मोनो खिन्थु गोलोमदैखौ सोबखांजोबो आरो कम्बलाना एसे सेफ जायो मानसि एसे माने गोलोमदै गनायखौ नुवा जायो आरोना एसे फान खालामबाय दे जाम्बि साननांला आरोना गोदान नायग्राफ्रा ओमफ्राय कन्टिनिउ रेगुलार नायग्राफ्राथ' मालाय मिन्थिखासै बे फाग्लिना माजे समाव बिदिनो खालामखायो होननानै साननानै लासिगोन आरो स' दोनथ'नोसै थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआवहाय